खुलुमबाय लोगोफोर गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो दानो बे समाव हरनाय जाबाय नोंथांमोना नै ओरै आंनि बेगथिंजाय नोंथांमोना बेकग्राउन्डआव नुदों माने दिनैहाय जोंहा मोनसे एडभान्स प्रि ख्रिस्टमास जागोन माने स्निथि प्रि ख्रिस्टमास जागोन आरो बेवहाय दिनै 2018 मायथाइनिफ्राय फैनायनि दिनै 2024 मायथाइ जाहैबाय आरो थाब मोनबा दिनै 7 खेब जाहैबाय आरो दा नोंथांमोना नायनो हागोन दे दा बे प्रग्रामा जागोन आरो मोनथाम डिन'मिनेसनजों लोगो जानानै BLC NLC ओमफ्राय BC बे मोनथाम डिन'मिनेसनजों लोगो लानानै माने बोसोरे ख्रिस्टमास फालिनाय जायो आरो बेखौ दिनै लाहार फाहार खालामगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन दे ओरैहाय लाहार फाहार खालामगासिनो दं दा 1थानिफ्राय प्रग्रामा जागोन नोंथांमोना फैलायदो लैहोरै जाहाथे इसोरखौ सिबिनायाव जों बयजों लोगोसे खुलुमलायनो हायो नायदो नोंथांमोना ओरै स्टेजआ साजायगासिनो दं आरो Kaya, đây, đừng có nằm thăm màu.